खुलुमबाय रायजोफोरा फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव जोङो आसलते जिबनाव जि मावो बा जेरावबो थाङो जों सानो मा जोंनि इच्छा मथे जोङो जेरावखि जाया जोङो थांनो हागो बा जेखो इच्छा जों इखौनो मावनो हागो नाथाय अरिजिनेल खोन्थाया जाबाय जोङो इसोरनि नाजानायनि अनगा जोङो जेबोखौनो मावनो हाया आरो बेखौनो जोङो बे भिडिअनि थ्रुयै नोंथांमोना मिथिगोन माबोरै सासे मानसिया मायावबा थांनो ओंखारदोंमोन नाथाय बिखौ बे परिस्थितिया ओरैबायसिया माने बानायना होबाय बिखौ माने बै जायगायाव मोनहैयासै बे सासे बेलेग मानसिनि न'खरावसो माने मोनहैदो आरो माबोरै मोनहैदो बेखौनो नायनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय सासे बिराद गिदिर डाक्टर दिल्लीनिफ्राय मोनसे बेलेग जायगायाव थांनो थाखाय खोब आथुरै एयारपर्टआलागै माने थांदोंमोन आरो खालि एसे बोथोरा माने बारा मोजां नङा अखा फ्रि फ्रि हाबायदोंमोन आरो थेवबो बियो फ्लाइटखौ माने जेन थेनैसो फ्लाइटखौ मोनहैनायसै बियो आरो मोनहैनायानो दसे उनाव फ्लाइटआ टेक अफ जाबाय जानायनि उनाव दसे सम माने फ्लाइटआवनो दसे उनाव बेयाव थानाय सिंनि माबाफोरा सिङाव एनाउन्स खालामो नोंथांमोना फ्लाइटआव जायफोरा गाखोआखै बिसोरथ' मिथिया नाथाय गाखोनायफोरा मिथिगो फ्लाइटआव जायखिजाया प्रब्लेम जाबानो बे सिङावनो माने एनाउन्स खालामना होयो जे ओरै थोरै जादो एसे प्रब्लेम बा माबा आरो बिदिनो इखालिबो बिराद बार अखा तुफान फैबाय दोङो आरो फ्लाइट सिङाव माने एनाउन्स खालामना होबाय जे जोङो जेरालागि थांनो गोनां बेहालागै जोङो थांनो हाया जोङो दा जि खाथियाव जि एयारपर्ट दोङो बेयावनो जोङो ओंखारनांसिगोन बिदि होननायाव बे मानसिया सानबाय मा जाबावगोन आंहा ओरैनो बिराद गोबाव बिराद टेनसन जाबाय बियो एमा ओरैनो गोबाव जाखादो आंहा दिनै कनफारेन्स दं जेराव गोबां मानसिफोरानो आंनि थाखाय बेयाव लामा नायगासिनो दं जे आरो बे जायगायाव माने बे डाक्टरा मोनसे लेक्सार होगोन आरो बे लेक्सारखौ खोनासंनो थाखायनो गोबां मानसि बे कनफारेन्सआव माने फैगोन बेखौनो साननानै बियो जोबोद टेनसन जाबाय मा खालामनो मा मानो होननानै नाथाय एर'प्लेना उपाय गैया बियो ओंखारनो गोनां जाबाय बेलेग मोनसे एयारपर्टआव बे एयारपर्टनिफ्राय ओंखारनानै मानसिया खोब बखिबाय मा खालामगोन दा आङो मानो आंहा इम्पर्टेन्ट मोनसे मिटिं दंमोन बेयावबो थांनो मोनासै ओरैनो आंहा 1 घन्टा लेट जाखादो आरो बिसोरो बेसेबां मानसि आंखौ नेबाय दङ हेनटेन बिदि होननायाव बेयाव आरो सासे माने बे मानसिनि फ्रेन्ड दंमोन आरो बे फ्रेन्डआ होनबाय जे नोंथांनि गासै कनफारेन्सफोरखौ आं नायबाय थायो आरो नोंथाङा जेबो टेनसन लानाङा नोंथाङा जे जायगायाव थांनो ओंखारदों आंबो आसलते बेयावनो दिनै थांनो ओंखारदोंमोन आरो दा फ्लाइटआ उसुबिदानि थाखाय बे जायगायाव ओंखारबाय थेवबो खोथा गैया नोंथाङा टेक्सि गंसे लानानै बेनिफ्राय मात्र 3 घन्टा नांगोन नोंथाङा बै जायगासिम मोनहैनो थाखाय बे मानसिया बेखौ साबायखर बावबाय आरो होनबाय जे खोब मोजां जादों नोङो आंखौ बिदि लामा खोन्थिनायनि थाखाय आदसा जायखिजाया आंहा ओरैनो लेट जाखादो दा बारा रायलाया माब्लाबा लोगो मोनबा नोंजों मोजाङै रायलायगोन दा आं थांनोसै बिदि होननानै बे डाक्टरा एयारपर्टनि बाहेरायाव थांनानै टेक्सि ड्राइभारखौ खोन्थाबाय ओरै थोरै उमुक जायगायाव थांनांगोन होनना टेक्सि ड्राइभाराबो होनबाय माने जागोन आं दोनहैगोन होननानै बिदिनो गाखोबाय दसे सम सालायबाय सालायनायनि उनाव ओरैबायदि बार अखा हाबायना माने जेबोखौनो नुला गारि ड्राइभारा बिदिनो थेवबो सालायलांबाय थादोंबाबो बे दसे उनाव माने लामाखौ माने आन्दायनायसै आरो लामा आन्दायनानै बियो माने दा माबोरै खोन्थानो उनाव जना दं बे मानसिया आरो थेवबो बियो उपाय गैयाव लास्टाव बहुद गोबाव माने गिदिंबाय थाबाय लामा आन्दायनानै नाथाय बियो खोन्थानो गिनानैबो थेवबो खोन्थानायसै बिनो सार ओरै थोरै बाथ्रा आं मा होननो नोंथाङो बे बार अखानि माबायावनो आङो जेबो माने मिथियासै आंथ' लामाखौ आन्दायबाय होननानै बिदि होननायाव बे मानसिया होनबाय
माथ' खालामनो दा ओरैनोबाबो आङो दिनैनि मिटिङाव आं मोनहैखानाय नङा दा नोंनो खोन्था मा खालामनाया मोजां बिदि होननानै बुंनायाव बे दायफोरा होनबाय जे जोङो दा दसे बेयावनो थाथ'नि बै खाथियाव गंसे न' नुहुरदों आङो बे न'आव दसे रेस्ट लानानै जेब्ला बे बार अखाया थामिगोन अब्ला जोङो थांसिगोन बिदि होननानै बिसोरो थांबाय आरो थांनानै बै न'खर मोखाङाव गारिखौ लाखिनानै बे डक्टरा फार्स्टआव दरजायाव नक खालामनायसै नक खालामनाय लोगो लोगो सिंनिफ्राय सासे बुरि मानसिनि माने माथो खोनाबाय बियो बे बुरि मानसिया होनबाय जे डिस्टार्ब खालामनाङा सोर बाहेराव दं सिङाव हाबबो दरजाखौ नारनानै बिदि होननायाव बे ड्राइभाराबो आरो बे डक्टराबो बे न' सिङाव हाबलांबाय न' सिङाव हाबलांनानै नुबाय मोनसे बेलेग परिबेक न'आनो बायला सिला न' नाथाय बुरिया इसोरनि सिगाङाव जनानै माने फुजा सुजा खालामबाय दोङो आरो बेयो सासे बिसनायाव बेमारि उन्दै गथ' खासे हिनजावसा गथ' आरो मा जादों जेबो मिथिया थेवबो बिसोरो हाबलांनायनि उनाव बे बुरिया सोंबाय जे सोरमोन नोंथांमोना आरो मा नागिरदों बिदि होननायाव बे डाक्टरा होनबाय जे जेबो नागिराखै जों आसलथे बाहेराव बाराद्राय बार अखा हानायखाय नोंथांनि न'आव दसे सम जिरायथ'नो होननानै फैदो जोङो हाबफैदो दा अखा गारबाथाय जोङो थांफिनगोन बिदि होननायाव बे बुरिया गावनि जि बायला सिला सियार गंनै दंमोन बेखौ लाबोनानै होफैबाय होफैनायनि उनाव बिदिनो दसे सम रायलायबाय आरो दैबो होफैबाय बुरिया लोंनो बिनि उनाव बै डक्टरा बे बुरिनाव सोंनायसै बै बिसनायाव थानाय गथ'आलाय सोर बुरिया होनबाय बे आंनि फिसौजो नाथाय बिनि बिमा बिफाया उन्दै समावनो थैलांदो आरो बे गथ'नाव बिराद गेदेर मोनसे बेमार दं आरो बे एलेकानि आङो जेसेबां डक्टर दङ गासैनोबो खोन्थिबाय आरो बिसोर डक्टरफोरा होनदो जे बे डक्टरखौ दिल्लीयाव सासे बिराद गेदेर डक्टर दं बेनावसो लांनांगोन जोंनि इन्डियायाव बे बेमारखौ फाहामनो हानाय सासेल' डक्टर दं आरो बे जाबाय बै दिल्लीयाव बे जायगायाव गैया बेखौनो बुरिया माने होनबाय डक्टरनि सिगाङाव बिनिखायनो आङो सानबायदोंमोन जे इमान गोजान दिल्लीयाव आङो माबोरै बे गथ'खौ लानानै थांनो आरो बेखौनो इसोरनि सिगाङाव माने सानफ्रोमबो आरज गाबबाय थायो माबोरैबाबा आंनो बे डक्टरजों खनसे नुजाहो होनना बे बाथ्राखौ खोनानानै बे डक्टरा मेगननिफ्राय एसे माने मोदै ओंखारनायसै आरो बियो बुरिखौ होनबाय जे नोंथांनि जि आरज गाबनाय इसोरा आसलते खोनामारदों नोंथांनि माने आरज गाबनायखौ आरो नोंथाङा जाय डाक्टरनि बाथ्रा माने होनबाय दं बै डाक्टरा आंनो बिदि होननाय लोगो लोगो बुरिया खारलांनानै बै गावनि जि फुजा खालामनाय जायगा बेयाव थांनानै खनसे गोलाव जानानै खुलुमनानै उथिना फैना बै डाक्टरखौबो आथिङाव हमनायसै नाथाय डाक्टरा बेखौ हमनानै बोखांबाय आरो बोखांनानै होनबाय आइ नोङो टेनसन लानाङा आं नोंथांनि जि फिसाजोखौ आङो थिग खालामना होगोन आरो बिनि उनाव बिसोर सानैखौबो बे डक्टरा दिल्लीयाव लांनानै गावनि माबायाव सब सिकित्सा खालामनानै फाहामनानै हरनायसै फिसा स्ट'रि नोंथांमोना खोनानाय बायदिनो जोङो मब्ला जोंखौ मायाव लाङो मब्ला जोङो मायाव थाङो बेफोरो सब आसलते बै गोजौआव थानाय इसोरनिसो खेला नाथाय जोङो मा सानो जे जों थांना थासान्दि जोंनि इस्सा जों जि इस्सा बेखौनो मावनो हागोन जों जि इस्सा बेखौनो माने जानो हागोन जेराव इस्सा इयावनो थांनो हागोन नाथाय नङा किसुमान जायगायाव जोङो निजेनि इस्सा मथे थांनो हाया आरो बेफोरो
इसोरनि इस्सानि अनगायै जों जेबोखौनो मावनो हाया। जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय आंनि चेनेलखौबो